बाबा हमारे दा एसेबां गिदिर जाथाय जानानै थांबाय, हाराव रावसो मिनिबावबाय। माखौथो बुंदों सैमानि लान्जाया मालाबाबो सिदा जाया। मानो सिदा जाया जानो, दानस'गोन ना, दानस'ना होबा बिनि लान्जाया सिदा जायोना जाया नायनि ना। बमब्र' स्वाद नोंना बाराद्रायलै। दासो गोसोखौ आराम मोनलायलायदों, दासो अक्सिजेन लानो हानाय बायदि मोनदों आङो। बेयाव नोंसोर सारा पलिउसन खालामफैलायबाय आंखौ ज' ज' आवग्रिजोबना लानानै। बिदिसो बुंबायबाय, जोंसो हेल्प खालामबाय आरो जोंखौसो खोथा सोंहोबायबाय। नंमारगौ आजिखालिनि जुगाव रावखौबो हेल्प खालामजाया। हेल्प खालामनाय माने सोरखौबा हेल्प खालामनाय माने गावनि आथिङावसो रुवाजों दानना लानाय सयथिबो। अमा राजा नों मानो बिदि, मानो सब समावबो हाजोबाय थायो नोंलाय, मानो एसेबो सिरियास जाया? बेना मोख्रा जुदाया गलायबाय दा। गाबनोहाय सोमस्रि, गाबनायखौनो बांद्राय सोलो मोनो बियो अमा राजाया गेसावा। ओइ सोमस्रि सना, मानो गाबबाय थायोब्रा एसे एसेयावनो? इसोरालाय नोंनो मोदैखौनो बांद्राय बारा हरबाय नामाब्रा? साला अमा राजा, नायलाय नायलाय बिनि थानाय स्टाइलखौ नायना, आथिङा सोरगिदिं खर'आ फाथालदिं माबायदिखा। हाबाब हाबाब हाबाब, आखलानो लाजाम मारखाया, लाजिनाय होननायथ' गैखालानोसै। मा होनबावगोन आरो बेखौ, आंग्रिमोनदिजों हाबा होनायबानो साबसिन जागौमोन। नाहाय मा आंनि अमा राजाखौ आं रावनोबो होनो हाया। देनजार अमा फाग्लिलै बेबो, अमा बेदरखौनो जाबाबो थोला नामा, बेलेग बेदरबो साखिनायना नायनांगौब्रा। एरै सनथला बेदर। सनथला दानो सोबानानै हाथाय साथाय दरनजोबगोन आं। सैथोआ जेब्लाबो गोखा जाखायो, हजम खालामनो हाखाया दा। मोनसे खोथा बुजिना मोनासै आङो, अमा राजाजों हांग्रिमोनदिजोंथ' हाबा जाहोनो गोसोथारमोन रायजोफोरा, ओमफ्राय माब्रैथो मानिफिनखौ उनाव? नाजिबुदानो प्लान खालामाखै बे, नाजिबुदासो गैया हनै दाबो मानसियानो बहा थांखो बेलाय? नाजिबुदाङा हांग्रिमोनदिखौ दोनहैनो थांदों हांग्रिमोनदिमोननि न'आव। दा नाजिबुदांखौबो हाबा होनो नागिरबा गैलाहाय हांग्रिमोनदिजों। मोजांसो लाजोबगोन आं बयखौबो। आरोलाय मा होननाय जादों बेलाय? जेबो होनाखै आं, जेबो बुजिया। दिल में कुछ कुछ होता है तुम समझोगे नहीं। नों मा नोम्फा हथा हाय होननानै बुंदों अमा राजा? बे अमा राजाजों दुमफावजों हौवा हिनजाव बायदि नांलायलायबाय थायोलै, बिसोरखौसो हाबा होनांसिगोन बायदि मोनबाय आं। आइ बमब्र', जि जायगायाव दलद जिरायनानै दं बेयावनो दलद था मिथिबाय, नङाबा खिथुआव बुग्रासो जाहोगोन आं मिथिबाय। सरि सरि, दाउ बिमाखौ एग्लुंना लाफ्लांदों आं। दे सोमस्रि सल'आ खोन्थादो बोरै जायामोन? नाजिबुदाङा आंनो फन खालामनानै खोन्थाहरखानायमोन आरोना, अमा राजाजों हांग्रिमोनदिखौ जर जबस्ति हाबा खालामना होनो नागिरदों रायजोफोरा होननानै। ओमफ्राय? रायजोफोरनि सिगाङाव फैनानै आंखौ नंखाय खोथा होननो खोन्थादों आरो नाजिबुदाङा। मा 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 मा? ने अमा राजा आरो हांग्रिमोनदियाथ' ज' थायाखैना, बिसोरथ' बेलेग बेलेग रुमावसो थादोंना, बेनिखायनो आंखौ हांग्रिमोनदिजों उन्दुफादों होननानै खोन्थानो होदों आरोना। ओमफ्राय बे खोथाखौनो आं रायजोफोरनि सिगाङाव बुंबाय, रायजोफोरा मानिबाय आरो। आच्छा, नों अमा राजाखौ फोथायो नामा? ओइ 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 ओइ, मा एना होननायदोंलाय? मा होननायदों नोङो? मा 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 मा? हो हो बमब्र'? चियाव चियाव जा चियाव चियाव जासिलब्रा। आं अमा राजाखौ बिराद मोजां मिथियोना, मानो होनोबा अमा राजाजों बोसोरथाम गाहाम रिलेसनशिपआव थाबाय, मानो मिथिया जानो? बे मानसिफोरखौ सिख्लाफोरखौ ओरैनोसो एदावो, थेवबो बिनि आखला गाज्रि नङाना। अमा राजानि गोसोखौ मिन्थिनाय माने मोदाय सासेखौ हमनानै बिनि गोसोखौ मोन्थिनायसो। नोंनाबाथाय उखिया उखियालाय मानो दंफाव? एसेबां मोजां आंनि सोमसि सनाया आंखौ बाख्नायदों। मेगन जादों नामा? मेगन जादों? बालाबो मेगन जाया नोंखौ। आच्छा सोमसि, मानोथो थगायनांगौ गोनां जाखो दे नोङो? थादोंमोन अमा राजाया इदिनो। मानो होनोबा सैथोखौ देरहासार जाहोनो थाखाय मालाबा नंखाय खोथानिबो हेफाजाब लानो गोनां जायो। मानो होनोबा जोङो सैथो खोथाखौ बुंबाय थादों, होख्रावनानै बुङै बुङै जों जेनलायलायबाय, थेवबो मानसिफोरा फोथायनोनो गोब्राब मोनो। बेनिखायनो जों नंखाय खोथानिबो साहारा लानांगौ गोनां जाबाय आरोना। नुबाय मानसिफोरा नंखाय खोथाखौसो माब्रै थाबनो बिसास खालामो। आं जुदि सैथो खोथाखौनो बुंबाय थायोमोनब्ला रायजोफोरा फोथायनाय नङामोन। नंखाय खोथानि हेफाजाब लानानैसो जोङो दिनै बेसेबा गिदिर जाथायनिफ्राय बारग'बाय। आरो खोथायाव दङ, मालाबा मालाबा सैथो खोथाखौ देरहासार होनो थाखाय नंखायनिबो हेफाजाब लानांगौ। बिदि होननानै सब समावबो नंखाय खोथा बुंनाङा आरो, बेखौ बुङाखै आरोना। मानो होनोबा सैथोनि बेलायावसो बुंनो खोन्थादों आरोना। बिदि होननानै गासिबो नंखाय खोथाखौ बुंबाय थाबा जायालै, जा बिदि होननानै बुंबाय थानांला दै। माबा अमा राजा। खोनाबाय नाजिबुदाङा मा बोसोन होदों? ना खोनायाखै? ना फारसे खोमाथिं खोनासंनानै फारसे खोमाथिं हगारहरनो सानदों? बेनिखायनो थुलाया फारसे खोमाथिं होथेनानै दोनखा, जाहाथे फारसे खोमाथिं खोनानानै फारसे खोमाथिं गलाङा। नोंजों बिसास गैयालै, बिदि होननानै नंखाय खोथा बुंबाय थाबा मा जागोनलै अमा राजा? गन्थ' बुराफोरखौ फोरोङोहाय। बाबायलै जाबाय आं खोनासंनो बाबायलै। नायगिरि नोंथांमोननिसिम गासैखौबो जोंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमहरनाय अननाय सिबिनाय जासिहरनाय थाबाय। लोगोसे नोंथांमोना गासैखौबो मोजाङैनो दङ होननानै जोंबो आसा खालामो आरो गासैबो मोजाङैनो थाबाय था आरो जोंनि भिडिअसफोरखौ नायबाय था। दिनैनि बे अमा राजानि हाबानि खोन्दोआ जोबथ'बाय। बांद्राय फालथु नालाय हाबा होथ'नो गोसो जाथ'वाखैसै। नङाबा हिनजावफोरासो प्रब्लेम जाबाय बायगोन ना, बेखायनो जोङो हाबाखौ दोनथ'बाय आरोना। स' नोंथांमोना गाज्रि मोननाङा जाय जाय बिथांमोना अमा राजाखौ हाबा जाजानो लुबैदों दे प्लिज अननानै स्पेसियेलि आंखौ अननानै आरो आंखौ अनदो, मानोना आंबो दासिमबो सिख्ला मोनाखै। दे जोंनो नोंथांमोननि अननाय थुलुंगा हेफाजाब बेफोर जोबोर गोनांथि। नोंसोर बेबायदिनो अनसायनाय होबाय था आरो जोंबो नोंथांमोननि गुसुथियाव एसेबाबो मिनिनाय लाबोहोनो हागोन होननानै जों मिजिंथियो। आरो जोङो बेबायदिनो सानफ्रामबो होनो सानबाय थायो, भिडिअखौ आपल'ड खालामनो सानो, नाथाय समनि आंखालाव होनो हाया जायो। बेनिखायनो नोंथांमोननि खाथियाव निमाहा बिनाय थाबाय। दिनैनि थाखाय भिडिअआ एसेनोसै। नोंथांमोना बेबायदिनो जोंखौ सापर्ट खालामबाय था आरो जोंनि भिडिअसफोरखौ नायबाय था आरो माबोरै मोनो नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव हरबानो जाबाय। जोङो नोंथांमोननि कमेन्ट्सखौ गासैनिखौबो नायो, बेबायदि गैया जों नोंथांमोननि रावनिबो कमेन्ट्सखौ फरायाखै, जों गासैनिबो कमेन्ट्सखौ फारि फारि फरायलांजोबो। नोंहालाय जेबो होननांगौ गैथारा नामा? आसोला लाजिनानै ससमा गानलायबावदोंसो। समाबो खुसि साला रायजोफोरखौ माबा मोनसे बुंहरनांगौ बेखौ गियान गैया। बेसेबा गिदिर हाखरनिफ्राय बारग'बाय रायजोफोर। दा आंनि नंखायामोन नंनायालाय, बेनिखायनो आं बायदि दाजा नंखाय खामानिफोराव थांनानै बेफोरबायदि गासोमहैलाबायनाङा। मानो होनबा समाजनि मेगना बिराद खारालै, नुनाङिखौसो नुयो नुनांगौसो नुवा, मिथिबाय? समाजनि मेगनफोरा देन्जारसो। आं बायदि जानाङा। आरो लोगोसे जाय जाय बिथांमोना अमा राजाखौ मोजां मोनो बिथांमोना कमेन्ट हरबानो जाबाय आरोना, आं नायनानै रंजागोन। अमा राजानि स्पिसा गावनि बागैल'थारहाय जामारा बिजों। नायगिरि बिथांमोनखौ आरोबाव जोबनायाव अननाय आरो खुलुमनायखौ आरोबाव जासिहरनाय थाबाय। आरो नोंथांमोना बेबायदिनो जोंनि भिडिअसखौ नायनानै थुलुंगा होबाय था आरो जोंबो बेबायदिनो नोंथांमोनखौ जेब्लाबो मिनिहोनो नाजाबाय थागोन। स' दिनैनि थाखाय भिडिअआ एसेनोसै, नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनगोन। स' thank you.